हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। दायो नै बाबुआबो एकदम उन्दुनानै दङ आरामनो ना थर मोनसिगोनसोथाय आं बाबुआ उनथिथ'यियावनो दसे भिडिअ लाना दोननो होननानै लानो नागिरदोंमोन आरोना बाबु सिखारथ'यियावनो दसे एसेमान भिडिअ लानि होननानै दिनै मालाय बाबुखौ खबर लानो नायनो थाखाय आलासियानो आलासि आरोना दिनैहाय बिमाय बिमानैमोन फैदों ओमफ्राय बिमानैया दायो ओंखाम ओंख्रि संगासिनो आरोना ओमफ्राय आरो माखासे फैबावबाय दंबावो बाबुनि बिमादैमोनबो फैगासिनो दङ ओमफ्राय बिमाय बिमानैया आरो फुङावनो मोनफैदों दहाय फुङावनो इसिना एसे खाथि जायो नालाय ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम नायहैनोसै बाबुनि बिमानैया मा संगासिनो लाबनायाथ' हासबेन्डआ दहायनो बेदर आरि लाबना होफैदों। मा बेदर लाबदोंमोन? अमा बेदर दहायनो लाबना होफैदों हासबेन्डआ। बेसेरा नै गोलोमफ्रुजोब्बाय जि खामानि मावफैनांबाय जोंनाव फैनानै। मा संखो नोङो ओमफ्राय? इमा जारि जारिखौ माजों संनो नागिरदो? सामुजों जारि। ओमफ्राय आरो इथिंलाय मा दङ? बिथिं बुट सोमना दोनदों बिथिं मटरबो सोमना दोनदों। मा खालामगोनथाय? मा संखो बाबुनि बिमानैया? आलुआ गेदेर जाबाय अमा बेदरजों आलु। ओमफ्राय नै बिथिंजा आंनियाथ' जेबो गैया संख्रिल' होदों आरोना लोगोफोर मुगु दालि संगासिनो आंनि थाखाय बिथिं अमा बेदरजों आलु ओमफ्राय बिथिं नै सामुजों जारिजों संसिगोन बाबुनि बिमानैया ओमफ्राय आरो नै बिथिंजा मुसुर दालि संनानै दोनखांबाय आरोना इखौ गावसोर जागोन ओमफ्राय आंनियाथ' दालिया नै फुरगेवगेवसो नोंसोरनो जादो आरो गोथाव नोंसोरनो गोथाव जादो आंथ' मोनजाया लुगैबाबो उपाय गैया आंहा बासियाबाबो जायाना ओमफ्राय नैलाय मा बुस्थु सामब्राम बानलु गरमथारना बेसेबा नै फेन लाबगुलायनांबाय ओरैबायदि गरम ना सान्दुङा गोसाथार ओंखायनो इयाव फेनखौ लाबना होफैनो होबाय आं हासबेन्डखौ अमाया मेजेम गोजा मोदोमजोब्बायहाय बेदरा फ्रायसो नालाय नों मोजाङै एवखाबायबा आरो रुगारदोबा इयाव मुगु दालियाव आंनो खांख्लर होना होफानांगौमोन होआसै खोमा आदाया दंना गैयामोनथाय दाबो होनाबा मोनगोन खोमा नामा होननाय नंला नैलाय खांख्लर दंमोन थाइनैसो खांख्लरबो दङ पटलबो दङ होफानो हागौमोन आजादि माने गरम ना थानो हाया एसे गरमाव नैखौ आंनो रुना होहाय दायो जोमै बुटखौ जाथ'वा दे आं मटरखौ रुनानै होबा जागोन दायो दा नै सामु संनो थाखाय जारि सायगासिनो दिनैसो फार्स्ट टाइम जारि जाफेराखैमोन जोंहा जाबाय थायो जारिजों गोथाव मोनजायोथ' गोथाव जायो आलुजोंबो गोथाव जायो मुदुफुलजोंबो जायो जोंहा संनो रोंबा जेसेबो मिलायो जोगोनारजोंबो जानाय नुदों आं ओइ सानसेखालि सोरनावबा आलासि जानो थांनायाव जोगोनारजों जानाय नुदों र' आङो थेवबो आं जारिजों गोथावसिन मोननाय जादों माने जोंहा बांसिन जारिजोंनो जानाय जायो जारिजोंबो जायो ओमफ्राय मुदुफुलजोंबो जायो मालाबा ओमफ्राय थेवबो बांसिनानो जारि खाब्रबनानै सङो आरो साम' लाबबाथाय मैयानो दाखोनखौ गारनानै दोनखादो मामोना ओमफ्राय दिनै नों संनांबाय ओमफ्राय नों लाजिदो नामा एख' नङा दा गोलोमखागोन ना इमान सान्दुं गोसा आंबा गोलोमजोब्बाय दासो दुगैनायानो सोलायासै आं एकदम फैनानै जिरायनानै बाबुखौ एकदम बामनो नागिरबाय थाबाय गैया दसेल' बामनो मोनबाय दा बामनो हागोन र' मोखां आरि सुना होनांगोन दै गुदुं फुदुंना जाखांसै दुगैनोसै ओमफ्राय बामनोसै बामथ'ला दा लेथ्रा जाबायना आङो गोलोमनानै दा बिमादैयाबो फैगासिनो बिमाया बामनो मोनथ'वाखै बिमायाबो लोमजादो बामनो होथ'वा इखौ लोमजादों ना बिमादैयाथ' दा बेसेबा एक्साइटेडखा माला नुनो मोनगोन मनमतिया नै बाबु बिफाजों उन्दुना दंगासिनो आरामनो ओमफ्राय आंहा बाबुनि बिमानैजों इसिङाव एसे दसे रायलायनानै फैबाय एसे भिडिअ लानानै फैबाय थर मोनाखैना बाबा बेफोरखौलाय मानो बिसिनायाव दोनफैजोबदों बेनो थर मोनबायानो बाबु
टेस्टि नुखाबायहाय मोनबाय ओमफ्राय इखौलाय मा मस्ला बेयो मस्ला साम'नि दोनदां साम' होनो जिरा हाइजें सामब्राम गुफुर देनानै लाखाबाय हाइजें होआखैना सामब्राम गुफुर आलौ जाब्रां होदो साम' संनो थाखाय रेडि खालामबाय आथिं अमाया मोनबायनो दे साखिनायनो होदो गोथाव जादोंना जायाखै नोंबो साखिनायनो हायसं फैयाखै फै माबा अमा बेदर साखिनायनांगौनो साम'सा दङ गेस टेबोल सिङावनो दे बाबुखौबो इसिङाव लाबोबाय ओइनैयाव ज' बेनो जोमै फेनखौ बन्द' खालामना होनाय जागोन दे साखिनायनायसो दायो ओंखामजो जा बुरजा बुरजा फेनखौ बन्द' खालामना होनाय जोमै बा मालायसो ओइ बाबु जानायनिफ्राय जायाखैमोन ना अमा बेदर खनसेबो नोंबो मेडिकेलाव थानायाव हटेलाव अमा बेदर जादों नोङो खोन्थायाखै आंनो अमा बेदर जादों होनना मेडिकेलाव थानायाव अमा बेदर जाबावलायदों आंलाय सानदों बाबु जानायनिफ्राय दिनैसो अमा बेदर मोनजादो बेसेरा इदिसो होननो नागिरदोंमोन आङो होमबा खननै जाबाय नामा जाबाय दे जानाय बुस्थुखौलाय जायाबालाय दै एसे जेब जेब दंमोन ओमफ्राय एकदम ड्राइ खालामथार होनदोंमोन आं मा खालामनांगौ नोंहा माने फोराननो आं नायनो दखानखौ ओरैनो एसेल' हरफैबाय टेस्टि ना फेना फेना ओइ जोमैयासो लायो फेना आं लाथ'वा लागोन र' आं हारसिं लागोन हायनानै लानो हाया अ गाहायावनो दोन उसुबिदा जादों बावबा गोलैनानै एकदम लांख्रां फांख्रां जानानै मोनजागाबा मोनखानायनो खोबना दोनदो आरामनो माबायदि नुदों टेस्टि एकदमबारे मामाखौ मालाय संनाय नायनो नागिरबावलाय नैबो साम'खौ एवगासिनो दायो लोगोफोर जेबो होथ'वाखै साम' गोजा एवगासिनो मस्ला मस्लि होथ'वाखै आरोना लोगोफोर जारिखौ सुबायमोन ना जारिखौ नोङो होमबा आंखौ मेडिकेलाव एडमिट खालामना दोननानै सिजारिन जाखांनानै जादोआनो अमा बेदरखौ आं इखौनो सानगासिनो बेसेरा दिनैसो अमा बेदर जानो मोनो बयलार जालाय अमा जालाय जादों आं बाबुखौ मोनखांनानै हो जायाबा खुसियावनो जानाय ना ओंखाम उखैयोबा नोंखौलाय सोर सानदोंमोन आं जायाबा ना गोथाव जादोंना जायाखै जाथाराखै आदाया खोन्थालै गोथाव जादों दे साम'आ गोथाव जादों नांबावगौ बेदरा सानैबो जाबाय दं आं मोदोमल' जायो बाजैनो माबा मटर रुबाय दं नै मालाय आंखौ गारलायनानै जादो आंनो जाग्रोनो होदो साम'आ गोथाव जादोंना जायाखै बा निजे संनानै निजेनो गोथाव जायाखै होनबावो माथो गोथाव जादों होनदों सं आदायालाय अमा बेदर आलु साम' दालि इलाय मा आंनि मुगु दालि नों आंनो खुरखानानै दोनलायलाय द' बा ओमफ्राय इयाव मटर बयल एसे बुरजा जानो हाया आङो एसे जानो हायासै नोङो जानोसै आंबो थानो हाला ओंखाम उखैना ओरैबायदि ओंखाम उखैबाय इसोरबो मोनफैबायनो इसोरबो मन'मथि मोनाबो आंना मुगु दालि जेबो गैया लोगोफोर मुगु दालिजों जानोसै आंहा जेबो मोनजाया नालाय मुगु दालि ओमफ्राय नै मटर रुनानै होबाय आंनो सिनिखौ आं जाजोबनो हानाय नङा दायो जानांगोन आरो दायो जानो दोननोसै अमा बेदरा गोथाव जादोंना जायो आं भिडिअ लादोंमोन बेखौ लानो ना लायि नोंसोर जानायखौ नोंसो सोंदों आं गोथाव जादों गोथाव जादों अमा बेदरालाय अमा बेदराबो अमाया जेरैबाबो गोथाव जायो र' साम'आबो गोथाव जादों दे